कग्रबाय बलायनि बिसि फिल्चार जोंनि आसाय मासाल पालाय मुंगै बिदिनो जे पान्दा अ पान्दाव मानदांनाय जतनानो आनि खाथा जानि हामबायाबा जरानि खरां जे कग्रबाय बलाय अब बिनि जुदा जुदा नाहार मंतीनो या प्रिसाका 2012 नि जे अक्टोबर 2 अक्टोबर दिननि सालाव ओ पहिला आसायो ओमफ्राय ओ जे कग्रबाय बुलाय अने कमथिंलाय जोंनि दाकत नरेन्द्र वर्मा बो पहिलानो बिनि वानसुक न जों कने थांबायबो शेयार खालायखा खायसे मेगाजिन जों जोंनि कग्रबाय मेगाजिन गरै दंफानो अबश्य थांबाय खायसे मेगाजिन जों खालायलायखे बाहायो जों कग्र जाबलाय बिनि जे वानसुक न आबार जों सायखा बिनि वानसुक मुं तो बेलाय खुसु अब जों जतन सायमान ओंखाय जों बहिलायखा जों तेसा फानबक्सिन दंफानो देख्लाय तो जावनो जोंनि हदा हुकुम रानथाव आबार जे बेलै दंबाय माने जोंनि बुहुम बारा जोंनि सिया नुगिया उन्दै जों जे मोनागौ खालायदोंमोन आबारनो बहरै थानो रंमारि सिमारिनो तेव बुस्थुमाव फलावै लांथानो जोंनि थुमो हुब्बा आगरनि जे जोंनि बोसाङाव आगरित लांथांमानो जोंनि बसंनो आबारनो दै जों कग्रबाय बुलायनि मिसिंदै जों आवै खालायमानो जों बरफनो सिजारिमानो हायके कक साबलायाखैनो म जरानि खरां कग्रबाय बुलाय ब आसाय पहिला इस्युआव जेटा आनि मिथु दंमाने अब अंखा जोंनि रांथं बेलजागनो दै खायसे मेसेज लिरनानै लायखा अब अंखा बक्तानि सिमिट कपल आं दिनै खायसे अर आर्टिकेल सापक जाखा अ कग्रबाय बुलायनि मिसिं बक्तानि सिमिट कपल अब माने जोंनि कनक गरैनि सिमि बबो देखे गोनां जाखा आबुनो मेसेज लिखा जोंनि हदाव नायदि जोंनि रांथं बेलै थांफानो जों आबुनो साकतारिया साकना नुबो नुगिया सोंलाय माने हामनानै जानानै फाइजिं जोंनि बुहुम बाराव आसा ख्याल आबुनो तिसानान बागै जोंनि कमथिंनाय जोंनि आदा कत जानले आबुनो हाइलाइट खेखा आदा मेसेज लिखा ओंखाय आबुनो उलो आम देखायनो जुदा जुदा इस्युआव जोंनि रंमारि सिमारिनो दै आबुनो हाइलाइट खेखा थुमुनो दै खालायखा जोंनि हदा हुकुमो जे बेलै दंमोन जोंनि दंमु हामियाव जेटा जोंनो अगलबो लांथां दंमोन आबरनो गतिके कासुमान जोंनि हदानो बाहायके रसंरिमान बाहायके चुंसारिमान आबुनो दै जुदा जुदा इस्युआव गाहाम फैनो सालायदों दै खायसे अंखा जेटा आनि वानसुक मुं अब अंखा जे सिक्ला जालायनो सैना खायतानि जेटा प्लेटफर्म नाम दंमोन एमने तो जों सैलायो जतनो कविता सैयो गल्प सैयो कगल कप्तान जेटाफोन सैले सैफानो खायसे प्लेटफर्म माया हिंगाय जेरै जे सैनाय जे कताल दं बरफ बोसाङाव गाहामबाय थाङै माया याखौ बासायनि अ प्लेटफर्म रेखा जरानि खरां कग्रबाय हिंगाय नर जतनो सायमानो अर जे दंनाय कग्रबाय बुलायनि একটা पार्ट अंखा मेगाजिन अब जोंनि कग्रबायनो रसंरिमान हिंगा अ जागा फाय जोंनि जे सैनाय गाहाम प्लेटफर्म माने जागा माने बने वानसुक मुंनो साराय सारायखाय और खुलबैसे गुबुन जागाखै तो सानानो स्कोप करै आसे खायसे मेगाजिन और खायसे जोंनि बुखानि कगनो जे साना मुसुं माने आबुनो खुलबैसे और आसे आरि बजाय हिंगा आबायनो आं जेटा पार्सनेलि जेटा खाखलाय अबंखा जोंनि जे कताल सै दंनाय बा जारा सै दंनाय बागै गाहाम प्लेटफर्म खायसे बय हिंगा दाबो जेटा जोंनि जुंजाल खालाय दंबाय माने जोंनि जेटा तामनाय रायदा गराव दै आइन कानुन मते अबरंग दै बबो मेसेज लिरना नायखा जोंनि आइन रक्ताम अबरंग साना नायखा बिशेष करिया थानाय बिषयआव उनिश कोटी बिशेष बालुगियाखौ न'आनो सालसा सारपा फुनबाय खायसे खालायनो जोंबो कम्पिटिशन जेराव मिसिङाव थारमाने
sini kokton sinan kokton sinan kaisa competition khlai ke bahe age bu khlai phayo age koglok competition khlai ka kok bukhal ne competition bu khlai ka oron sinte ne kokton ne competition kaisa khlai ke bahe au bin manso magi simin pilan simin dong bo office ro thangai bo bai malai ka hengkai ba horo bin bukhani koksa sin boro kokton se sinan ro biskira tamune je charai ro joto charai ya to maximum charai no kokton ro sinan ro apno kaisa sang gutikai sang awai khaima বা প্র্যাকটিস করি মা আপনার তো ইভিনে আগে না ওয়ান সুজার এঙ্গাই ও 19 বিসিও ন ও ওখানে ম্যাগাজিন বিসিংতে অনলাইন রাখলাই অনলাইন তুইব bisa ম্যাগাজিন বিসিংতে কতন যেটা কম্পিটিশন সিনানি যে কম্পিটিশন আবার ফ্লাই বেলায় কাহাম কামলে কিংবা আনি যেটা ব্যক্তিগত নলেজবতা যেনে যেটা যেনে professional life of anuka je no robo sini 12 pori tongai cherai rose kokton blai ka hambai sinar me jini kuma kana thane hindi me jini kitchen maren thane hindi ba tapo bung thane hindi ba koboni jasan thane pa hindi kokton ka hambai sinar ya 9 10 ma phaito khibi siri ma abo jotoni koksa yang to maximum cherai no sini jeta government school ni cherai ro kokton blai ka hambai sinar abo sini final jeta paper sebenarnya naiknya sih mah, enggak, abon bagai yang, kok rube pelai nih bising tuh, abon tuh jadi apresiasi mana sih cerai orang tuh kesukaan di sana nih jadi sam, ya pas saya tuh teman, jadi sam betang orang tuh teman nih, abon pelai kah, nih tinang bobo, juta sam bising tuh, mau kok rube pelai, ini sam mau kalau rube pelai, abang kah pelai, itu saw, kayak osok saya nih, aneh, jadi kok sama orang tuh itu sanai rok nong kau mai, tapi highlight ini orang bawa bawa jadi jauh itu, contohnya